खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव कक्राझार जिल्लानि सिंमारि गामिनि साखाथियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय। कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव आईईडी बेरफ्रुनाय जाथाय। बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों। रेल लाइनआ जस'नायनि थाखाय रेल खारनाया बन्द जाना दं। नंगौ, थांनाय मोनायाव कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। कक्राझार आरो सालाकाथि रेलवे स्टेशननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनाय जाथाया थांनाय मैया मोनानि हराव जानानै थाङो। कक्राझार जिल्लानि 5 किल'मिटार गोजानाव थानाय रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों आरो रेल लाइनआ जस'नायनि थाखाय गासै रेल खारनाया बन्द जाना दं। जायनि थाखाय गासै रेल स्टेशनफोराव गासै रेलफोरखौ लाखिना दोननो गोनां जादों आरो बे समावनो रेल दावबायारिफोरनि गेजेराव गोबां जेंना सोमजिदों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। थारैनो बे बमाखौ मानि थाखाय आरो सोर दुथाङा होदों बेखौ जों खौरां मोननायसिमहालागै दासिम आबुं खौरांखौ मोननाय जायाखै आरो बे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव आईईडी बेरफ्रुनाय जाथाय। बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों। रेल लाइनआ जस'नायनि थाखाय रेल खारनाया बन्द जाना दं। नंगौ, थांनाय मोनायाव कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। कक्राझार आरो सालाकाथि रेलवे स्टेशननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनाय जाथाया थांनाय मैया मोनानि हराव जानानै थाङो। कक्राझार जिल्लानि 5 किल'मिटार गोजानाव थानाय रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों आरो रेल लाइनआ जस'नायनि थाखाय गासै रेल खारनाया बन्द जाना दं। जायनि थाखाय गासै रेल स्टेशनफोराव गासै रेलफोरखौ लाखिना दोननो गोनां जादों आरो बे समावनो रेल दावबायारिफोरनि गेजेराव गोबां जेंना सोमजिदों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। थारैनो बे बमाखौ मानि थाखाय आरो सोर दुथाङा होदों बेखौ जों खौरां मोननायसिमहालागै दासिम आबुं खौरांखौ मोननाय जायाखै आरो बे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव कक्राझार जिल्लानि सिंमारि गामिनि साखाथियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय। कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव आईईडी बेरफ्रुनाय जाथाय। बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों। रेल लाइनआ जस'नायनि थाखाय रेल खारनाया बन्द जाना दं। नंगौ, थांनाय मोनायाव कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। कक्राझार आरो सालाकाथि रेलवे स्टेशननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनाय जाथाया थांनाय मैया मोनानि हराव जानानै थाङो। कक्राझार जिल्लानि 5 किल'मिटार गोजानाव थानाय रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों आरो रेल लाइनआ जस'नायनि थाखाय गासै रेल खारनाया बन्द जाना दं। जायनि थाखाय गासै रेल स्टेशनफोराव गासै रेलफोरखौ लाखिना दोननो गोनां जादों आरो बे समावनो रेल दावबायारिफोरनि गेजेराव गोबां जेंना सोमजिदों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। थारैनो बे बमाखौ मानि थाखाय आरो सोर दुथाङा होदों बेखौ जों खौरां मोननायसिमहालागै दासिम आबुं खौरांखौ मोननाय जायाखै आरो बे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव आईईडी बेरफ्रुनाय जाथाय। बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों। रेल लाइनआ जस'नायनि थाखाय रेल खारनाया बन्द जाना दं। नंगौ, थांनाय मोनायाव कक्राझार जिल्लानि रेल लाइनआव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि खौरां मोन्दों। कक्राझार आरो सालाकाथि रेलवे स्टेशननि गेजेराव मोनसे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनाय जाथाया थांनाय मैया मोनानि हराव जानानै थाङो। कक्राझार जिल्लानि 5 किल'मिटार गोजानाव थानाय रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायनि जाहोनाव रेल लाइनआ जस'दों आरो रेल लाइनआ जस'नायनि थाखाय गासै रेल खारनाया बन्द जाना दं। जायनि थाखाय गासै रेल स्टेशनफोराव गासै रेलफोरखौ लाखिना दोननो गोनां जादों आरो बे समावनो रेल दावबायारिफोरनि गेजेराव गोबां जेंना सोमजिदों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया गासै ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। थारैनो बे बमाखौ मानि थाखाय आरो सोर दुथाङा होदों बेखौ जों खौरां मोननायसिमहालागै दासिम आबुं खौरांखौ मोननाय जायाखै आरो बे गिख्रंथाव आईईडी बेरफ्रुनायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों।